खुलुमबाय बयखौबो आरो दिनैनि भिडिअ'आव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दा आं नोंथांमोननो खिथागोन जोंनिया गाबोन जांख्रा देखायगोन नोंथांमोननो। मोखां खामबोजोब्बायलै सयथिबो। दिनै बान्दो थांदों मा बान्दो 3 बोसोरजों खनसे दिनै बान्दो मावहैदों। दा दैयाव थाबाय थानायनि दा मोखाङा दस्रा जाबोलायथारदों। दा बिसोन फुजोबखाबाय नै ट्रेक्टर लेंहरनोसै खनसेनो जांख्रा। गाबोन माइ गायबा नोंथांमोननो देखायगोन। नोंथांमोना नायनो रेडि जानानै था। दिनै मा दिनमोनलाय? दिनफोरखौबो गोसोआव थालायलांलालै। मा दिनमोनलाय दिनै? बुधबार नामा? बुधबार जानांगौ। गाबोन बिस्थिबार। नायबानो जाबाय नोंथांमोनाबो। दाथ' मोनाबायबो। ओरैनो नायदो। हायानो गैखाला। आंनिथ' नङा आइमोननि आरो आंनि फंबायनि इसिनिसो आरो। दा आं होमबाबो देखायगोन। आंनाथ' आलदाखासैमोन जाहैबाय। बेयाव आं गैया। गाबोन गायनायखौ देखायगोन होमबाबो नोंथांमोननो। दा बिसोनाबो गाथिन फुजोबखाबाय नै दब्लायनै दंमोन बेखौ फुजोबनानै दोनबाय। थोयोना थोआसो माथो बेल'। न'आलाय हयै थाबाय। आरो बे फाथो गोखा नोंथांमोना जायोना जाया? आंथ' जायालै जानो हाया नोगोद गोखा। आरो बे मा मैगं? भिन्दि मैगं भिन्दि। दिनैसो गायजेनदों। दिनै फोजोबखागोन दिनै गायनानै। दासो गायहांदों नै जोंनिया। दिनै गायजोबखागोन आरो। ओरैजों ट्रेक्टर हालेवगासिनो। ट्रेक्टराबो जा गोबाव थाबथाबाय हाब्रुआव दुरुं खानानैसो बोखोनांलायखाबाय। हाब्रां गोजौ मानखोनांगौ जाहैबाय दा। थांनायसै आमगुरि। माइरं राननोनो माइरं लांनो थांनायसै आं। न'खरनिनो गासिबो माइ गायजोबनो जाहैबाय। आंथ' दिनैसो फार्स्ट टाइम माइ गायगौमोन आंबो। दा माइरं लायनो थिनहरजाबाय आङो। दा थांनांसिगोन आमगुरि माइरं लायनो। गेजेरसो नांलायसिगौ दा। ट्रेक्टरानो बै हाब्रां मानखोनायाव जा गोबाव थाबथाबायना। दुरुं खानानैसो खुन्थिया दोनानैसो बोखोनांलायखागोन। दा आंनि माइ गायनायनि भिडिअ'आ बेनो लास्ट जासिगोन। बेनो बिदाय लानाय जासिगोन नोंथांमोनजों। मबाइलाबोथ' बेटारि गैखाला। 2% थांबायथाय अफ जाबाय। बेनो लास्ट जासिगोन भिडिअ'आ। बेयावनो नोंथांमोनजों बिदाय लासिगोन। हा
आं थांनायसै आमगुरि थांनायसै आं आमगुरि खोथिया बिहरदोंमोन दा सानाबो सानजौबाय 8था जाबाय थांनांसिगोन देग्लायनिफ्राय खालमासिखौ माइ गायखानाय नंखाला नालाय ओंखायनो देग्लाय भिडिअ सिन लाखिनो थाखाय बानायनाय जाबाय खालमासि बेखौ गय गायजोबसिगोन खालमासि माइ गायनाय नंला दंग'आबो बन्द' जासिगोन गय गायजोबसिगोन आरो माइ गायनाया बन्द' बिनि थाखायनो देग्लायनि बोसोराव लास्ट भिडिअ खेबनानै लाखिनाय जाबाय आरो बेनोसै लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै बेटारिबो नै थांनोसै सुइस अफ थांथारनोसै बेटारियाबो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक होदो आरो चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना थांबानो जाबाय बेखिनियानो बाय बाय